dokhona labo. Katarau. Beautiful dokhona labo katarau. ये देखो dokhona lao. Dokhona labo. Dokhona labo. Dokhona गाननानै काटाराव बेरायगोन. खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। दिनै जोङो एक्चुअली ना आनरेडि हठादै माने जोङो साहा लोंनो खाथिनि दखानाव साहा लोंनो फैबाय थानायाव ओमफ्राय हठादै मा जाखो मेलेमा सोलायब्रबनानै जोङो बीचआव फैबाय। माने ओरैबायदि खर'फ्रा गुदुं मोनजोबबाय आरो सानफ्रोमबो YouTube खुलिबानो दावराव दावसि बर' सिख्लाफोरनि मानि बायदिसिना गुलाय गुजाय बेफोरखौ नायनानै आंना मेलेमानो गरम जाजोब्बाय। ओरैनो डिउटियावबो एयारपर्टआव मानसि जेव जेव नुखायो नालाय ओमफ्राय मेलेमखौ एसे रिलेक्स होनांसिगोन। ओंखायनो जोङो खाथियावनोखा नालाय बे बीचआ ओमफ्राय बेयाव फैनानै एसे माने रिलेक्स खालामफैबाय ओमफ्राय नोंथांमोननोबो देखायबाय आरो भिडिअ एसे बानायनाय जाबाय। नै नोंथांमोना नायनो हागोन बे वाकारा बीच काटारनि बयनिफ्राय जोंनि खाथिसिन बीचआ बेनो आरो ओमफ्रायो जों खनसेबो फैखांबायमोन नोंथांमोना गोसोआव दंना गैया मिथिया ओरैबायदि समायना आरो बे बीचआ ओमफ्राय बेयाव जों नाबो हमफैखांबाय बहुतबार फैबाय एक्चुअली जोङो बेयाव ओमफ्राय बे दैयावहाय ओइ गथ'फ्रा दुगैलागासिनो ओमफ्रायो खिन्थु आङो बेयाव दुगैनो हानाय नङा गरम नालाय गथ'फ्रा दैयाव हाबनानै थायो खिन्थु आं दुगैनो हानाय नङा मानो होनबा आंनि खांख्राइल' हमनायावनो ना हमनायावनो मोखाङा गाज्रि जाजोबदोंमोन। संख्रिनि दै बियो बुहुत बारा गोबाव थाबा खानायाबो बोरैबा लाथा लाथा जाजोबो आथा आथा सिथाबनाय जाजोबो। ओमफ्राय बिसोरो अयभास जाबायना बेयाव थाबाय थाग्राफ्रा गरमखाय दैयाव हाबनानै थादों बिसोरो। ओमफ्रायो नोंथांमोना नायनो हागोन ओरैजों माने खाथि खालायाव दखान ओरैजों दखान दंजोबो ओमफ्राय बेयावनो मानसिफ्रा रिलेक्स खालामफैयो फेमिलि लानानै जोबोर मोजां मोनो मेलेमखौ रिलेक्सनो बेयाव फैनानैहाय ना सुजा। ओमफ्राय काटाराव ओरैबायदि मोजां मोजां माखासे जायगाफोर दङ बे जायगाफोरखौ नुबा बर'नि भिडिअ एलबाम बानायनो बहुद गोसो जायो। नोंथांमोना इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा आङो सानसे समाव सुजा आं फारु बर'नि भिडिअ एलबाम बानायगोन। आं न'आव थांनानै फैग्रोनि आंनोहाय बहुद बुरजा माने दख'ना आरो ड्रेसनि गोनांथि आं न'आव थांबा आं लाना फैगोन ओमफ्राय सुजा आं फारु आरो माखासे लोगोफोरखौ लानानै बर'नि मेथाइ भिडिअ एलबाम बानायगोन ना सुजा। रेडि दंना सुजा नों रेडि दङ ना सुजा नों बर'नि एलबाम बानायनो मोसागोन दे बीच खाथियाव दैयाव ओरैबायदि मोजां मोजां जायगाखौ नुनानै गोसो जादों आरो ना। नै दैया बहुद खमबाय बोरैबा माबा जादों खुहा खुनाय बायदि दैनिफ्राय फैदों आरो ना ओंखायनो केमेराया क्लियार नुवाखै नङाबाथ' केमेराया क्लियार नुयोमोन। बिथिं दखान बायदिसिना ओमफ्राय बिथिं मानसिफ्रा जिरायनानै थाफैदों ओमफ्राय बेयाव दुगैगासिनो गथ'फ्रा। Oh my god. कहाँ जाना है? चल के पूरा घूमना है? नहीं ऐसे घूम के जाते वापस। मेलेमखौ एसे थान्दा खालामनांदों। नोंथांमोना मिथिगौ ना जोङो साहा लोंनोसो फैदोंमोन जेबो प्रिपेयार खालामना फैयाखै रेडि जानानै फैयाखैमोन ओमफ्रायो बोरैबा साहा लोंनो फैनायाव जोंनि कम्पानिनि गारिया बिथिं फैबाय थादोंमोन आरो ना बे आलबाख्रा बीचआव बेयावहाय फैबाय थानाय समावनो ओमफ्राय जोङो नै बेयाव मोनफैबाय आरो दसे ओंखारनानै भिडिअ बानायनानै थांनोसै एसे। नायदो बेनो जाबाय लैथो आलबाख्रा बीचनि लैथो। Oh my god जों खनसे हाँ ये अच्छा है ना हम लोग ना चप्पल पहन के आए। नायदो नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि गरम थेवबो माने बीचनि खाथियाव फैनानै एसे थान्दा मोनदों एसे। नायदो बुहुत मानसिफ्रा फेमिलिनि मानसिफ्रा जानाय लोंनाय लानानै ओमफ्राय नै नायदो गावबा गाव जिरायग्रा बायदिसिना लानानै फैयो। ओइ गथ'फ्रा दुगैदों नायदो सुजा नहा रही है देख बच्चे लोग नायदो ना दुगैदों। ओमफ्राय नोंथांमोना मिथिगौ ना आं बेयावनो बे दैयाव खांख्राइ हमनानैनो आंना मोखाङा गाज्रि जादोंमोन। गथ'फ्रा दुगैदों मालाय बिसोरा जेबो जाया खोमा
हा गिदिरफ्रा बैयावबो दुगैदों दुगैगासिनो मानसिफ्रा हम गुड जायगाया पानी के अंदर लैथोनि दैखौ नायदो नोंथांमोना बोरैबा मोनामखायो वही तो स्मेल स्किन को खराब कर देती है स्मेल खराब करती है ये सॉल्ट वाली पानी है ना बेयावनो ना हमबा ओरैबायदि ना ओमफ्राय जोङो थांफिननोसै नोंथांमोन लोगोफोर सापर्ट खालामदो रसिता सामफ्रामारिनि इउटिउब चेनेलखौ आरो जुदि आंखौ गुबुन हारिनि लोगोफोरजों दख'ना गाननानै बर'नि भिडिअ एल्बाम बानायजानो गोसोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय सुंदर लग रहे हैं हम लोग यहाँ पे चल गाना गाओ आंथ' दीवानी खालामबा खौ खौ अच्छे से आंखौ दीवानी खालामबाय फिर क्या नोंनि दीवानी खालामबाय बर' में गाना गाओ फिर से जुम जुम अखा दैया गाओ जुम जुम अखा दैया ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बियो जोंनि न' खाथिनि मेन लामा ओमफ्राय आं सिगांनि भिडिअआवबो बुहुत खोन्थाबाय ओमफ्राय दायो गोदान जायफ्रा आंनि भिडिअ गोदान फैदों बिथांमोना आंनि फुराना भिडिअखौ नायहैयाखै जानो हागौ मिन्थिया ओंखायनो दाख्लैबो सोरबा कमेन्ट सोंहरदोंमोन मानो काटाराव उल्था ड्राइभारखौ उल्था जिरायनाय नुदों मादों होननानै ओमफ्रायो गोबां कान्ट्रियाव उल्था माखासे जोंनि इन्डिया बांलादेश पाकिस्तान नेपाल बेयावल' जोंनि इन्डियानि बायदि सेम ओमफ्राय बुहुत माखासे कान्ट्रियाव अरे चुप हो जा माखासे कान्ट्रिफोराव सुबा क्या कर रही है तू नाच में करती हूँ ओमफ्राय माखासे कान्ट्रिफोराव बिदिनो आरो आगदाजों ना ओमफ्राय बे जोंनि मेन लामा ना नै नायनो हागोन गारिया आगदाजोंसो फैगासिनो जोंबो आगदाजोंसो थाबायगासिनो ओमफ्राय लामा क्रस खालामबा दाबो आं ओरैबायदि माने बुहुत हुसियारैसो खालामनांगौ आरोना बावो जेरैजों नायहरनानै बारस'नांगौ बिथिं नायहरा बेलेगजोंसो नायहरफ्राङो उन्दैनिफ्रायनो बिदिनो सर' जाखानाय नालाय जोङो ओमफ्राय बेयाव हथादै सोलायफैबा दाबो गोसोआव थाया बावफ्लाङो जेरैजों नायनानै बारस'नांगौ बेखौ नायफ्लाङा जोंनि इन्डियानि बायदिसो नायफ्लाङो मत कर रहे ऐसे मेरे बाल खींच रहे थे It's okay जों साहा लोंनो थांदोंमोन थांनानै फैबाय बुहुत मेंदोंना सुजा मेंदोंना मेङाखै गरम ना थेवबो बिचाव थांनानै बुहुत गोलोमो नोंथांमोना माबोरै दं माबोरै दं मोजां ना गाज्रि मोजांनि गाज्रि खबरफोरा जोंनिलाय खबरा मोजां खबरफोर मोजां इतना अच्छे से सिखाया तुमने very talented lady हाँ सुजा is talented जों मोनफैफिनबाय जोंनि न'नि सिङाव गेट सिङाव ओमफ्राय भिडिअखौ दोननोसै नोंथांमोना भिडिअखौ नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय come on